बुरखां 8.0 नाम होदों जों एबार, माने दाइनथि आरोखि, 8th Edison. बोसोरफ्रोमबो मोनसे टिम थायो जोंना कम्पिटिसनाव, one act play drama competition, one act play competition बे। ओमफ्राय टिम थायो, टिम बेस्ट। देग्लाय जोंनि टिमा जाहैबाय बड' उइमेन एट हम, बड' उइमेन इन पाब्लिक, माने बड' आइजो न'आव, बड' आइजो बायजोआव। बे टिमनि सायाव जों नाटकखौ कम्पिटिसनखौ खुंदों। थांखिया बेनो, माने आइजोफोरखौ आं एसे जेला बेरायबाय गोबाव सम थांनाय समफोराव जों नुबाय बर' आइजोफोरा मैखोम मोनसे बिहोम दङ बर' हारि दानायाव। बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय गायदे हेलिनामोनखौ लानानै बिनि उनावबो बेसेबांबा रोजा रोजा बर' आइजोफोरा, सानथ्र'हायै बर' आइजोफोरा सेक्रिफाइस खालामनांदों, गावसोरनि सम खस्थ' दुखु जाला सैजो खालामदों। नाथाय आं मा फिल खालामो, बिथांमोना बै मोननांगौ मोनसे माबाखौ जायगाखौ जोंनि समाजाव मोनाखै नामा, स्पेसियेलि पलिटिकेलि आरो दै। बेखायनो जोङो सानदों मा एसे सावरायथों मानसिफोरा, बे जोंनि सोरजिनि फुंखा बे जायगाखौ जों जि नाम होदों आरो बुरखांनि जा बे जौसां, बेनिफ्रायनो जाखाबाय थायो माबाया सावरायनाया, बेनिफ्राय एसे सावरायनाय जाबावथों होननानै जोङो बे टिमखौ लादों। आरो टिमफोरा देग्लाय टटेल 16 अलरेडि जोंना माबा जाबाय, रेजिस्टार जाबाय। स' जों आसा खालामदों मोनफ्रोम टिमा फैजोबगोन होननानै। बे गसाइगावनिफ्राय उदालगुरिसिम देग्लाय रेजिस्टार खालामदों आरो। स' हपफुलि बयबो फैगोन। साननैनि हाबाफारि जागोन माबाया ड्रामाया, सानथाम टटेल 13, 14, 15। जों देग्लाय दस्रा दस्रा एक्टिभिटिबो सोलांदों आरो बेहाय, माने नाटकल' नाटकनि अनगायैबो दा जेरै जोङो नाटकखौ लकेलाव खालामग्रा बारा गैया, नाथाय लकेल मानसिखौ जों माबोरै इनभल्भ खालामनो, बेखायनो जों दा बिदिनो नर्मेलि जेखौ खालामो गथ'फोरनि उन्दैफोरनि थाखाय बायदि मैया खेला होदों। ओमफ्राय जों डान्स कम्पिटिसन मोनसे लाखिदों एबार, अपेन डान्स कम्पिटिसन। मेथाइआल'सो बर' जानांगौ, मोसानायाव बयबो welcome. सोरबा बांगाल, माबा गरखा, बेंगलि, एसामिस, राजबंसि, जायखिजाया आरो सरनिया बयबो welcome, नाथाय मेथाइआ बर' जानांगोन। बे 13आव, बे 14आव जोंना ड्रामाया थाबाय। बेजों लोगोसे जोङो माबा लादों, मा होनो बेखौ ड्रयिं कम्पिटिसन होफादों जोङो बेजों लोगोसे। आरो आं दिनै फोरमायनो मोननानै माने आं गोजोननाय ना मा होनो बेखौ मिथिया, गपाल सरगियारि नोंथांमोना मिथिखागोनदां, बेहायनो फैयोमोन बेबो आंनि माने जों माबालाया बिराद खास लोगो आंजों। स' बिनि गोसोखांथियाव जोङो मोनसे फट'ग्राफि कम्पिटिसन होदों। बे फट'ग्राफिखौ खालामोमोनथ' बे टिमा बर' उइमेन आरोखि, बे सेम टिम बर' आइजो बहाबा दुखु जारलाजों जेखि जेखि नुवा नोंथांमोनाबो बाहागो लानो हायो। फट'खौ खेबना जों दैथायहरनांगौ आरो बेनि सायावबो कम्पिटिसन जागोन आरोखि, फट'ग्राफि कम्पिटिसन। बान्थाया एज इउजुवेल देग्लाय टटेल 12 बान्था जों मोननै माबाबावदों, जे स्पेसियेल जुरिया जाजफोरा मोनसे होगोन स्पेसियेलि आरोखि। ओमफ्राय बिनि उनाव अडियेन्स चइस, बेनि अनगायै मोनथाम ग्रुप माबाया दंखायो, best, second best, third best, ओमफ्राय best actor male female, best माने मेकआप आरो माबा कस्टिउम, बेस्ट आर्ट, बेबायदि आं माबाखौ नोंथांमोननि लिस्टखौ होगोन दाहाय। थ' टटेल देग्लाय 12। रां हिसाबै बेनो फार्स्ट प्राइजआ 44,444 रुपिसनिफ्राय सुरु जायो जोंना, 33,333 रुपिस बे सेकेन्ड, आरो 22,222 रुपिस बे थार्ड। बाखि जेसेबां इन्डिभिजुवेल माबा दङ प्राइज दङ आरो बे मोननै जि एड खालामनाय बे 4 टाइम 9 माने 9,999 रुपिस बे टटेल माने साफा साफायाव। आरो आङो बेखौनो देग्लाय जोङो हानायमानि माबाबो खालामदों, इनभाइट खालामदों। थांनाय समफोराव बे आं हारसिंनि नङा, मानसिफोरा जुदिअ सानो आं हारसिं होननानै, बुरखाङा दिनै 8th Edison सफैबाय। रायजो राजानि बर' रायजोनि बिराद सापर्ट दङ बेहाय, आरो जों मोनसे हिउज मोनसे टिम दङ। स' जों बयबो सावरायनानै दा जोंहा माबा दङ, क'अर्डिनेटर दङ। क'अर्डिनेटरा जाहैबाय जोंहा डक्टर जितुमनि बसुमतारी, बिथाङा कटन इउनिभार्सिटिनि एसिसटेन्ट प्रफेसार इंलिस डिपार्टमेन्टनि। ओमफ्राय कनभिनार दङ प्रियाजिता बसुमतारी, बिथाङा बिजनीनि ससियेल एन्टारप्रेनार। ओमफ्राय माबा दङ आरो सासे कनभिनार दंबावो जोंहा जिनिया बसुमतारी, बिथाङाबो ससियेल माबा एन्टारप्रेनार। स' जों बयबो सावरायनानै बेखौनो जेसेबां हायो तामुलपुरल' नङा, जों आलासिबो लिंदों दाब दाब जायगानि आइजोजों जेसेबां स्पेसियेलि आइजोफोर आरो दै, जों बेखौ माने मोनसे हाबाफारि खालामदों देग्लाय, आइजोफोरनि बाथ्राफ्रा डिसकासन जाथों बेबायदि होननानै। स' तामुलपुरनि बयखौबो आङो खाथि खालानि स्पेसियेलि बिथांमोनखौ आं खावलायदों, फै बेहाय नुजाफै, नाटक नायफै, सावरायनायाव बाहागो लाफै। जों बिनिफ्रायनो माबा मोनसे मोजां पजिटिभ दाजाबथियारि माबाफोर माबा मेसेज लांनो हायोबा जों बेखौ नाजादों।